Nơi ơi mà thức là quắc đây này xin lại ôi cha sang mà ta xin lại à bố không gì không gì nơi nhà điện mấy đó đây bây giờ chỉ học trên nơi nơi sekolah bebas nak nơi mana tamu mendengar bố này biết bố ya sekarang lagi đây làm nước một cả làm Laman Raya pamia lại nữa đều có lại nữa đúng bắt là lên đây đây này खुलुमबाय बयखौबो आरो दिनैनि गोदान भिडिअ बयखौबो बरायबाय आं दायो दङ दै गेजेराव बे सेप्तेम्बर मासावहाय बिराद समायना जायो दैलामबारिया नोंथांमोना उननि बेकग्राउन्डआव नुगासिनो दङ नोंथांमोना नायब्लानो जाबाय आरो माबायदि नुयो आं नोंथांमोननो देखायनि बिराद गोबाव जाबायमोन भिडिअ बानायैया गोबावजों खनसे दिनै मोनसे बानायलायबाय दा दैजोंनो बारलांसिगोन आमथेखा बाजाराव थांनाय जादोंमोन एसे नायनो हागोन खासि बिबारजों बुंफबनाय ना जानोसो दै नायलांनांसिगोन गैया मैया गुवार जाबाय फाग्लासो दै लामा नै अलालै गामिनि हाखौ खुरख्लाब दैयानो जायगा लाजोब्बाय लंपेन्ट जुथाबोथ' गाननानै थाबायजाखाया दैज्लां बोथोराव गामसाजोंनो बोजों थांनांगौ बैथ' जोबोद गिदिरलै दैया नोंथांमोनाथ' नायगौमोन दै बारनायखौ नाथाय दिनै नोंथांमोननो देखायनो हानाय नंला दिनैहाय एम्बुनिसो बारगोन आं एम्बुनि आथिं थारखाल' लोमहोगोन आं बे दैखौ दिनै एम्बुनिसो होलांगोन गिदिरथार आरो बैथिं दंबावो खनसे गोगोमखा बेबो बैजोंनो देरसिन आंनि लोगोफ्राथ' नायगौमोन सानगोन दै बारनायखौ नाथाय आं दिनै देखायला एम्बुनि होलांनोसै आं दे होमबा बारगोरनि लोगोफोर फाग्लासो नायबा थौलेल' नुयो गोदनासे जाबावो दैया
माइरिबो सान्दुङाबो जा गोसा दासो सानसेमानि अखा हानानै आरो बैथिं खंसे दंबावसो दा देखायगोन र' नोंथांमोननोबो बेखौ बे सेप्तेम्बर मासावलाय मा एफा मोजां समायोलै खासि बिबारालाय सिउ सिउ बार बारनायजों खासि बिबार देंग्लायनायजों बेसेदि समायना नुयो बे दैलामबारिखौ हाग्रा गेजेर गेजेर माथो नुदोंरा बे दाउसिनालाय आं दा लास्टायाव नोंथांमोननो ओरैबायदि जुनार देखायगोन सोरबा सोरबा नुफेराखैबो जानो हागौ बे जुनारखौ आं दा लास्टायाव नोंथांमोननो देखायगोन नोंथांमोना नायलांबानो थाबानो जाबाय भिडिअखौ बे जुनारखौ आंबो नुफेरखायाखै आरोखि खुनु दिनैसिम दाख्लैसो फार्स्ट नुदों आं बे जुनारखौ दा लास्टाव भिडिअनि लास्टखौ नायबानो जाबाय दा आं नोंथांमोननो देखायगोन लास्टावहाय आरो खंसे मोनबावबाय नै दैया बेखौ बारबासो जोब्बाय आं दिन्थिनो नागिरनाय जुनारा मानसि नुबानो नोगोद लाजियो आरो लाजिगुसुथार मा जुनार होनो नामाखौ आंबो मिथिया नोंथांमोना कमेन्ट बक्सआव मिथियोबा खोन्थाहर नुफेरबायबा दा आं दै बारनायाव थियारि जासिगोन आयौ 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 मेंग्लिजोबबायलै सयथिबो आयौ एफा गोजौ गाखोबावनांगौसो आयौ आयै ओइ होइस एफा बिदि दै सयथिबो ओरैसो ओरै हाबबाय हनै दैया गामिजों बै थौसोमसो नुहुरनाया दा लोगोफोर बारखांजोब्बाय दैखौ न'आव थांनोसै दखान जाहैबावनोसै एबार सानाबो हाबखाबाय सान हाबब्लासो दखान जायो दे जोङो मेंबायलै सयथिबो दा आं दहाय देखायनो नागिरनाय जुनारखौ नायदो नोंथांमोना दे होमबा लोगोफोर दिनैनि भिडिअआ बेखिनियानोसै जुदि नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक होदो आरो चेनेलाव गोदान हाबफैदोंब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होदो एसेनोसै बाय बाय